हानजानि फिरफिला बिर होनाय बे हाबाफारिखौ मावफुंना होनायनि थाखाय सारनिसिम जाय जेरावखि थाया मानो बिथांमोना फालियो बिथांमोना मिथिगौ गाव माखौ फालियो आरो बहानिफ्राय जोनोम जाबोनाय आरो जोंनि सोरजिया मा ओंखायनो फालियो दा नोंथांमोना मिथिगौ बैसागोआव जों रंजायो बैसागो सफैनायनि लोगो लोगो जेला बोसोरसे 12 दान नेयै नेयै गुसु बोथोरनि गेजेराव मानसिया खामानि मावै दाङै जेला संसार जायो फागुन चैत्र फैयोब्ला दुंब्रुद बार बारो गोरान बार बारो जाय गोरान बार बारनायाव रानस्रावस्राव बोथोराव गासैनिबो बैसागु रंजानायजों रंजालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै जोंनि गोजोननि थाखाय जोङो भारतखौ जयैनो खेबसेनो पिजन रिलिज सेरेमनि बे हाबाफारिखौ आङो मावफुंनो थाखाय खावलायबाय 1 2 3 बे समाव आङो बिरहोगिरि सार मेडाम बे समाव रंजालि बैसागु फोरबो फालिथाय इउपिएल सालबारि डिस्ट्रिक्ट बानजायनायाव गोबां हारि हारिमायारिनि मोसानाय आरो दामनाय खेबसेयैनो दिन्थिफुंनाय जादों बे हाबाफारियाव दंफैयो दा जोंनि बिटिसिनि स्पिकार मानगोनां कान्तिराम सार बे हाबाफारिया सोलिबाय दङ Good. Jai Bishagu Batarne! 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 Pani humale jano hoy Cuidado, Boria. Lagao. Jalan
Oh,